जोब्बाय खालामनानै फैबाय जाबाबो जायाबाबो ओमफ्राय गिफ्टआ फुंनि खाजानै मा होनो जोंनिथिं थागुना होनो बिजनियाव थागुना होनो नोंथांमोननिथिं मा होनो जों मोनबाय थायो आरो मालाबा मालाबा लाबोयो जोंहाबो थ' दिनै बेनो आरो ओमफ्राय लोगोफोर एखे दाख्लैनिफ्रायनो सोलिगासिनो आरोना रिहार्सेल बड' दख'ना गाननानै ओमफ्राय दिनै दख'ना लादोंनो दख'नाजों रिहार्सेल 3 थारिखआवमोन आरोना दिनै बोराया दोनलांबाय मारिया दरा मारि टाइम जाबाय 5टायाव आरोना गारि फैबाय थायो ओमफ्राय दिनै बोरायजों दोनलांजानोसै बोराया डिउटि बिदिनो बेस्थ' जाथ'दों आरोना आंहा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय भिडिअ'आथ' सानथाम सानब्रै सानबानि जाबाय लगाय मोनदेर थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे दिनाव आङो माने रिहार्सेल माबा माबि बिदिनो प्रग्रामनि थाखाय आरो गाव गावबागाव जायगानि गाव गावबागाव ट्रेडिसनेल ड्रेसखौ गाननानै ओंखारनांगौमोन लोगोफोर स्टेजआ बैनोमोन ओमफ्राय जोंना आसामनियाथ' रावबो गैखाया नालाय थ' आंनो उफाय गैया गसंनांबाय थ' आंबो बाहागो मोनबाय जिरावनो मानाथ' खालामनो हाखाया नालाय थ' बिदिनोसै रिहार्सेल खालामबाय थादोंमोन बेस्थ' दंथ'योमोन आरोना ओरैनो टाइम पास जादोंमोन ओमफ्राय नै बिदि आरोना नोंथांमोना मिथिखागौआनो लानोथ' मोना भिडिअ'थ' जेनेबा माना होनबाबो आङो एसे रिहार्सेल समावनो लाबाय आरो आं मिथिखागौ जे दिनखालि प्रग्राम ओइदिनखालि मोनखानाय नङा होननानै मामिखौ लांफाबा एसे मोनगौमोन ओमफ्राय मामिखौबो लांफायासै जों ओरै आलादा जिरायनानै भिडिअ'खौनो बानायनो मोनासै आरोना ओमफ्राय नै मालाबा पनिरबो बानायलायदोंमोन आङो बेबायदि मोजां जायो नाय लोगोफोर 짜증나 봐. Mana ya dulu. Mana deh kayaknya. Ya. लोगोफोर बे बैसोआव जा लों था खुनु टेनसन गैया बे बैसोआव वाव मायसो मोजां गोसोबा जा गोसोबा उन्दु गोसोबा गाब जेरै हागौ एरै खालाम बेबायदि बहा मोनगोन नङा होमबा जि सान्थि आरोना फेस उन्दुलांबाय दुस्थुआ एखे टेनसन गैया मेगनसो सायो आंहा मालाबा बेखौ नुनानै ओंखारलायबाय नै स्रायनो दिनै जों सानब्रै जासिगोन फैदो जेरै कमान्डेन्ट मेडाम फैयोनो आरो नायफैनो प्रग्रामखौ ओमफ्राय गाबोन 3 थारिखआवसो आरो फाइनाला फै लासै
जोब्बाय खालामनानै फैबाय जाबाबो जायाबाबो ओमफ्राय गिफ्टआ मा होनो बाथि सावग्रा आरोना नोंसिनिथिंजाय दा बिदि बायदियाव खुन्दुं सोनानै सावोना दालिल' संलांदों मांबार ओंखाम ओंख्रि संनांसिगौलाय आरोना 9ता 9:30आव थांदोंमोन दा 12:30 बारबावबायसो आरो दिनै जागोन दालि ओंख्रि ओमफ्राय सामब्राम भाजा लोगोफोर जाफेरदोंना जाफेराखै जेबो मैगं गैया आलुल' दं ओमफ्राय दा होगोन आङो बे मोनबा टमेट' ओमफ्राय पनिर एसे दङ नै मैयानिनो बना आद्रा ओमफ्राय बेखौ मोनहोनानै टमेट' होनानै ओमफ्राय पनिरखौ होनानै दै होसिगोन आरो आं नायनोसै माबायदि जायो सामब्राम भाजा आरोना संख्रि हालदै नै गाज्रिसो मोनजानोसैलाय ओमफ्राय लोगोफोर नै आंनि आसानखौ नायलाय प्लास्टिकनि सांखा आरो माने डिजाइना सांखानि बायदि ओमफ्राय बे गोजाजों गुफुरजों 80 थाखानि ओमफ्राय नैबे गोमोआ 150नि आरोना मिनिनानैसो थैगोन आं एबार न'आव गारबोदोंमोन लाबोफालाय लायाखैमोन आरोना मानो लांबाय थानो होननानै एबार प्रग्राम जानानै होबाय आरो ओमफ्राय गिफ्टआ नै बियो आरो लोगोफोर नै बियो 40 थाखानि आयै गलांबाय 40निनो ओमफ्राय नै गुस्थियाव दाफबग्रा बेनो 350 सानसेनि थाखायनो उफाय गैया आरोना लोगोफोर बेबो एसे दामानो लागोन अजनानो पारमानेन्ट थाथारबाय आरोना लोगोफोर जि मोजां नुखादों रिगि रिगि ओरैनोबाबो मा होनो लहानि बुस्थुखौ खायो आरो मोजां नुखायोना ओमफ्राय लोगोफोर नैबे आंजों थानाया मेममोन आरोना आङो मोखांखौ दा नुनायखाय होआसै बोखारबाय ओमफ्राय जोङो बिदिनो फटकनि थाखाय गसंनानै दंमोन आरोना प्रग्राम जानायनि सिगांनो दे लाखादो होननानै मेमा थिनबाय नालाय लाखाबाय गावसिनिफ्रायबो फैयो नालाय इउएननिफ्राय थ' बेयावनो जों बिदि खेबजागासिनोमोन आरोना बेयाव ओमफ्राय सासे मेदामखौ लाहोदोंमोन आरो आं भिडिअ हेब्ला जेबो होनाखैमोन थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन बाय बाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम